हाय लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायग्रोनाय थाग्रोबाय। सिगाङावनो नै आं फुङावनो दुगैखांनानै मा होनो थोगि बावनो थाखाय बुद सोमनो नागिरदों आरोना। नै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा बुदखौ सोमग्रोनानै लानो नागिरबाय आरोना, मानोना आंनि दिनै जोनोम सान आरोना, ओंखायनो टिउसन लाजाग्रा बिनानावमोनखौ ओंखाम जाहोनो नागिरदों आङो। बेसेरा नै दाउआ दा जाजासिगोन। फुजा होबाबो दिनै बेदर जानाय जासिगोन आरोना। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। माने फानजायै माखा थोरसिफोरखौ सुनानै गालांजोब्बाय आरोना। ओमफ्राय आं फुजा होनायनि जगार खालामगासिनो दं। बाथौखौ लिरखांबाय, नै हाग्रा जाजोबना दं। बिबारफोरा आंनिया खमायजोब्बाय। ओमफ्राय ओरैनो फुजा होना दोननो नागिरदों। ओमफ्राय आंनि टिउसन लाग्रा गथ'फोरा, बिसोरखौ ओंखाम जाहोनो नागिरदों आरोना। आङो दिनै आंनि जोनोम सानखाय माने गथ'फ्रा ओंखाम जानो जानो होनबाय थायो। ओमफ्राय दिनै जाहोनोसै आरोना। ओमफ्राय नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। ओरैनो दसे ससे होसिगोन आरो आं दायो टाइम मोनबाथाय। नै दा आइजों आंजों थोगि बावनानै लाग्रोनो नागिरबाय आरोना। ओमफ्राय आं भइसखौ होना होनायसो जाबाय आरोना। इ ससेयाव आरो खुलुमनायसो खामोन नालाय, भइसखौ उनाव होनानै होबाय आङो। ओमफ्राय जेनेबा आंनाव जेबो इदि प्लेनिं गैयामोन। आं बिसोरखौ जेनेबा प्रसाद जानो इदिल' लिंगोन होननानै साननानै थादोंमोन आरोना। ओमफ्राय इसोरो ओरैबायदि माने सानसे सिगांनो प्लेनिं खालामनानै दोनखाजोबदों आरोना, गामिनि लोगोफोरा, आनै इसोरो। ओमफ्राय प्लेनिं खालामनानै माने केक होफैगोन होननानै थादों आरोना इसोरो। ओमफ्राय टिउसन लाग्रा गथ'फोरजोंबो रायलायखाबावदो जाहैबाय इसोरो। ओमफ्राय आंखौ एसेबो मिथियाखै, ओरैबायदि सारप्राइज होफैदों इसोरो आंनो। गोजोननायबो मोनदों, खिन्थु आङो जोनोमनिफ्रायनो हाफेराखै नालाय लाजिदोंबो आरोना। आङो केक हानो गोदोर जालायलांबायना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ। इसिङाव सावबावनाय। जाबाय। बेखौ बोखांना लाबोबाय। लोगोफोर, फुजा जोब्बाय आरोना, होखांबाय, सिङावबो होबाय, बोखांबाय। आं थालिर मोनाखै, थालिर होनाय जायासै आरोना। बेखिनिखौनो होबाय जायखिजाया। बेयावनो दोनथ'नोसै आं। दिनै 21, 21 इयार्स ग्रोब जाबाय आरोना। आङो दिनैनिफ्राय 22 रानिं जासिगोन। बुरैथारबाय नै। अरखौ खमाय होनदों खोना नामा? ए गय मोनसेखौ होनदों खोना। दे थिखां अरखौ। नै साहा फुदुंफैनांबाय बेसेरा दाउ। डाक्टरनाव सबाय रुगासिनो। ओमफ्राय मा जानाय? सोर लाबोनो होदों नोंसोरखौ इदि? थैबाय आङो, बोरै मांग्रां आंगा लाना फैलाबायो। खानायखौ मानो बोखांना होखो? जायाखै। बार्थडे गोनां गाननो बावबावनाय मा लाजि गुसु केकखौना। अ नोंसोरखौलाय सोर लाबोनो होदो लाजिंलाय? माबा लोगो। बोरैखौ सोलिनो बिदिनो थागोन आरो। सबायबावदोसो बेसे मिनि जोङो। रानि। बेलेग। इयो मा। आंखौ गथ' बायदि मोनबावो नामा नों? गैया। ओमफ्राय बेसे फालथु फालथु। नों ओंखारना ओंखारना भिडिअ ओइ ओंखारना ओंखारना प्लिज। केक लाबोनाया मानो ओंखारा देना नोलाय। मति आखाइ गोदो। मानो मायबा होनोबा होननाय। हेपि बार्थडे उइस खालाम आब'खौ। हेपि बार्थडे आब' थिना। मा लाजि माबा रायलायलायो दाना। ओइ मा खबर? ओइ ओइ न न न। अ दङ। ओ बाबु आंखौ हेपि बार्थडे होना। Happy birthday. मा जायो आंखौ? Tinabo. थिनाब'। थाङा। नोलाय ओइ फाय केक हानो नागिरदो फाय दान फाय। मा खबर? दिन्थि नुदो दे नोंखौ। Kuryangnya. आयु खनसे खोथोबनाय खनसे खोमा बा बा माबायदि लाना फैदो। ओइ बाबा। नोंसोरखौ सोर लाबोनो होदो? ओइ लाबाबालाय। आं लाजियो होनदों ना। मा लाजिनो? बुरै मांदांदां। लाजि नामा सोरबा आंगाबो। मांदांदां केकआ गोसा। मा जाखो? केन्देला। नुदो इसोरो टपिखौबो जि गानहोथारबाय आरोना आंखौ उख्रा उख्रानो। ओमफ्राय नोंथांमोना बेकग्राउन्डखौ इगनर खालामबानो जाबाय दे। मा होनो मार लाजिदोंमोन आरोना आङो बिदि केक हाफेराखै नालाय होमबाबो हाबाय आरोना। Happy birthday to you. Happy birthday to you. साननो रोङासै। र' र' केकआव होगोन आं। एन्द्रियानो नालाय। जाबाय जोबखाजोब्बाय दै। फोनना नै आंल' फोननाङा। र' र' नै नै केक लाबोग्राफोरा माने माबा खालामाखैमोन इसोरखौ लाबोनानै माथार इसोरो। नै नै मानो उथिदोना? जाबाय दे जाबाय जाबाय। Wow. थाना टिउसन लाजाग्राफोरा thank you जानाय। टिना हावसुबाय नामा जाबायमोन दिलै। नै लाया दे नोंखौ देखाया दे आङो नोंखौ नों नायजाखाया। मोन खामानि मावग्रायानो एख' माबा मेथाइ बायजायाखै आंसो। जेरै मा खबर? मोजां। माखो सोरनिमोन आग्लायनाय खोना हे फाग्लिफोरा नायलाय नायलाय इयाव केक सोरनिबा थानायखौ जाबाय। जाबाय आं जों सातथाम सेखलायनानै। अ सानाङाखैना ओंखाम माबा बानायखानायखाय मेथाइ बेलेग बायासै ना जेरै मबाइलफोरा हो नुयो दानगोन आं गथ'फोरखौ दिनैसो नुदोलै आं इन्द्रानि सिबनाय गसा। ओरै ओरै ओरै। ओइ उल्थासो सिबदो नोङो ओरै खावसेखै ला हासिबखौ ओरै खावसेखै अ इखिजासो अ सिब जाबाय बुंबाय ओइ आखाइजों दांहरलाबायना दै। आंनो टिउसन लाग्रा गथ'फोरा माव माव। खुमब्राजो अमा संगोनियाव इयो सबायजो लकेल दाउ मा हो? मा जादों? सुहैबावनांसिगोन ओइ गंसेखौ मोजां जाया सङियाव। जाथ'वाखैलै जाथ'वाखैमोन। माबायदि जाखो इलाय जि आराम गोदौखादो। खोब। Kubang. Ya. निरामिस देन्जार नालाय। Ya, गोजा गोजानो। Moria. साराया ओमफ्राय निरामिस काक्रेल भाजा, इयो लकेल दाउजों आलु सासेनिल'। दा बिथाङा थान्दा लुनो नागिरदो बार्थडे गोला। जोंहा दिथिया संगासिनो नै खुमब्राजों मा, खुमब्राजों मा, खुमब्राजों माने। नामालाय नैसो बाहाय नै मोजांथारमोन। या जायो। खम जायो दा। ओंखाम जायो, खर' साजोब्बाय आंखौ। सबाइ ओंख्रि खालि ओंखारबाय। माबा ओंखारबाय गंसे। खुमब्राजों अमा। रानबावनांगोन आइ। सबाया अयु। सबाया हेन्द्रिया सानफ्रोमबो ओंखाम जानो गाख्रावबाय थायो। ओमफ्राय साहा माबायदि जादों? गोथाव जादों जायाखै? मस्लाखौ मोनजालायबाय आंजों। जाब्रां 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 मोनजादों। सबाइ ओंख्रिया गोथाव जादों जायाखै? जादों। दिथि संनाया नोंनालाय ना जायाखै? थगायलायो आरो गावसोरा। अ रनबिरखौ लिंहर। ओंखाम नांगौसिगोन नामा? ओंखाम नांगौ हो? मस्ला बिलाइखौ देबाय इयाव बेखौ देदो दा। संख्रि होआखैनो आरो ओरै ओरै लखब ओरै देनजार बुरजाखा सं बानलुआ मोदोमगोन आरो। संख्रि होना ला एसे, संख्रि होआखैनो। मा बाथोन? आलु पियास नगा मस्ला। गथ'फोरनो गायसनांगौमोन। नै नोंखौ लायाखैलै मानो इदि? हे माथो मा इलाय मा सोर इलाय? बैग्रिसो। बैग्रि माने जमा लगायनाय थाइजौ। थाइजौबो। खैथा नांगौ? मोननै ओंख्रि नाङा। ओंखाम नांगौ? ओइ। मिथिलाखि सं रसरियाबो। बोरै मोनदों? नोंहा मा मा ओंख्रि जाखो? मोजां मोनदों। सबाइ। मोजां खोन्था। न'नि दाउब्रा। ओमफ्राय एन्ट्रि खोन्था खोन्था मा मा ओंख्रि? आंबो दानि मोनजादों। गेब्लेयाखै खोना जाब्राङा। खोन्थाहरदो नङा मा मा जाखो? दालिजों खुमब्रा दाउ। खुमब्राजों दाउ नङा। गान्दा बेदर गान्दा। गोथाव मोनाखै। गोथाव मोनैखाय खैबार लाखैयो? नङा खननै लांबाय मालाय। ए मोनदै। अबेखौ संदो? ओइ गाय। निरामिसखौ होनो बावलायदोंमोन आं। जाबाय। माला केक बिनाय? ओइयो जायाखैमोन आंगिफोर। माबा। बे पार्टि बिबाव नांगौ आब' थिनानाव। एबार चावमिन मम' ना? फैसा मोनबा होनब्रा फैसा हाबबा। चावमिन मम'। ओमफ्राय सिलभार प्ले बाटोन फैबाय। सिलभार प्ले बाटोनखौ 100K जाबासो मोनो। 2 बोसोरसो नांगोन। मोनसिगोन जामबिलाइ। सानसेयावनो मोनगोन ब्रा इयो। आंनिया जाबाय। अबस्था गैला नै, बिसोर फाजा जागासिनो। लाना दै लांगि। लायाखै दे, नोंसोरखौ लायाबा आं लाया दे, लायाखै नोंसोरखौ लाया, आंसो लागासिनो। जागोन ना जाजोबले जोब्बा। टाइम जाबानो लोगो लोगो हरखादों फट'खौ। फट'खौनो मोनजोबनाय जागोन आं दे। हराखै खिन्थु हरखादों लोगो लोगो दा 4:30 जाबानो। जागोन दे। नै हेनरि, बाथोना गैला, बिदिनो अख्लाना जानो हाया डाइरेक्ट दे। मोनसे मोनसे जानाय हेनरि, मोनसे जानाय नायनि जानाय। नैना नोंखौ नांथाय। आयु गसाइ भगबान, आयु हाथाय खिजोब्बाय आंखौ। हाथाय गैया नैसो। बरिया। रुसिब जादों नामा? रुसिब जादों नामा? माबे जादों? जा दे दे, नोंखौ लाला दे, आं इसोरखौ ला। जाबाय। जादो दे, जादो गासिबो दे, जासाबलाबाय दे। सोरबा खुमब्रा नांबावगो नांला, जानोसै आंबो। खाव जा जा। बेखौ ला, बेखौ। नालाय अबस्था गैद्राया होनदों मानसियानो अबस्था गैया। जाबाय दे, जादो दे, जा, नोंबो जा। जादो दे। गाबोन बाय टिउसनाव 4थायाव बेलासियाव। आं जाजोबसिगोन दा, आंना लोगोफोरा थांसिगोन। I love you. थांसै, बाय बाय। ओइ ओइ, thank you दे गासैनिसिमबो, thank you so much, bye bye दे, थांदो, बाय बाय। ओमफ्राय आंबो बेखिनियावनो दे, बाय बाय। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै।